28थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायनाय। 12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायनायखौ बेखेवबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खाग्राबारि हालामनि 12 मुंख्लंफोरनि गोसोखांथि महरै जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। देग्लाय बोसोरावबो खाग्राबारि एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव 28थि सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायनायखौ खाग्राबारि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवबाय। दिनै मोनसे खाग्राबारि ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। मानोना हारि थामोन्था रैखाथिनि थाखाय जे बे ओनसोलनिफ्राय जे मुंख्लं जालांनाय बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो जोलुर बादायलायनाय होबोबाय थादों आरो बे बोसोराव जोंहा खुंगा 28थि जाबाय आरो बे बादायलायनाया जोंहा दिनैनिफ्राय जोंहा जागायदों आरो बे बादायलायनायाव जागायजेननायाव जोंहा मोननै गोहोगोरा हानजाया बाहागो लाफैदों, हरिसिंगा आरो बेनि हेंथायै गेलेदों जोंहा रंगिया। बे समाव आं बेखौनो खावलायनो नागिरदों आरो बे खेला गेलेनायनि गेजेरजों जोंहा बे ओनसोलाव मोनसे खौसेथि लाबोनो, बे ओनसोलाव जौगानाय लाबोनो, बे ओनसोलाव मोनसे गेलेमु बिथिङाव मोनसे परिबेस थासारि सोरजिना होनो थाखाय आरो बेनि गेजेरजों जोंनि जेनेरेसन, जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे खेला गेलेनायनि गेजेरजों गावबा गावनि मोनसे केरियारखौ लानानै थांनो हायो, बे थांखि आरो नोजोरजों जोङो दिनै खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे गेलेनाय आयदाखौ जों लाबोबाय थादों आरो बेजों लोगोसे जोङो बेबायदि जोंनि बिर जोहोलावजो बिथांमोननि जि हारिनि थाखाय मावलांनाय, हारिनि थाखाय जे सुप्रिम सेक्रिफाइस, बिथांमोननि आदर्शखौ जेब्लायबो फोथांना लाखिनो थाखाय आरो बिथांमोननि मुंखौ जोङो अरायसम बुहुमाव थाजोर लाखिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो इयुनसिमबो जों लालांबाय थागोन। बे फाइनाल बे जोङो दिनै बे फाइनाल गेलेनाया जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै जोङो 11 सेप्तेम्बराव जोङो बे फाइनाल गेलेनाया जागोन आरो बे फाइनाल गेलेनायखौ जोङो बेखेवनो थाखाय जोङो सासे गेदेमा आलासिखौ जों बेवहाय लिंनानै लाबोगोन। बिथाङानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार। बिथाङा जोंनि बे फाइनाल गेमखौ गेलेफैगोन आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि बिथांमोना आरो बे जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जों बेवहाय इनभाइट खालामदों। आसा खालामदों बिथांमोना जोंनि बे जोंनि इनभाइटखौ सनमान होनानै आरो मुंख्लं बिथांमोननि जे मोनसे बेसेन आरो मुंख्लं बिथांमोनखौ सनमान होनानै बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। हाबाफारिखौ बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। दिनै 28थि खाग्राबारि ओनसोलनि सा-12 बड'लेण्ड मार्टियार्स बिथांमोननिखौ गोजोर दिननो थाखाय जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ होबोबाय थादों आरो बेनि गेजेरजों बे ओनसोलनि जेखिनि स्पर्ट्सनि एक्टिभिटिस, बे एक्टिभिटिसनि गेजेरजों बे ओनसोलनिफ्राय रायजोआरि आरो हादोरारि जा प्लेयारफोर बिनि ओनसोलनिफ्राय दिहुननो हादों आरो बियो जोबोद गोग्गाथाव। आरो दिनै बे 28थि जा 12 बड'लेण्ड मार्टियार्स ट्रफि मेम'रियाव जि होनाय बेयाव बेखेवनो मोनना आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा बे खाग्राबारि ओनसोलनिफ्राय बे रोखोमनि मोनसे दिनै 28 बोसोर जाफैनायनि आन्दोआवनो दं दुलाराय बर' फरायसा आफादा। जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय जोंनि रायजोखौ गायसननो थाखाय बा जोंनि हारिखौ गायसननो थाखाय, बिथांमोननि मुंखौ गोजोर दोननायजों लोगोसे बिथांमोननि जे आगानखौ गोथाङै दोननायनि लोगोसे फैबाय थानाय जेनेरेसनखौ जिहेतुके बे ओनसोलनिफ्राय सासे स्पर्ट्स पार्सन हिसाबै सोरजिनायावबो गिदिरथार मोनसे बिहोमा होबोदों बा बियो मोनसे एग्जाम्पोल जाबोदों। दा बेनिफ्राय खाग्राबारि ओनसोलनिफ्राय गोबांथार आर्सारियाव नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयारफोर जोनोम मोनजाबाय। बिनि आन्दोआवनो दङ बे रोखोमनि दिनैनिफ्राय 28 बोसोर जिखिनि मुंख्लंफोरनि मुङाव जिखिनि जोलुर बादायलायनाय कम्पिटिसन होनायनि गेजेरजोंनो बैफोर बिथांमोना नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार जोनोम जानाय बेखौ जोङो साननो हायो। दा बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बेखेवनो मोननानै
आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ आरोबाव मोजां रोखोमै गाजा गोमजा खालामनो हानाय ओनसोलनि आरो रायजोनि आरो हादोरनि मुंदांखा मोनसे जायगा हिसाबै जाहाथे लांबाय थानो हायो बेखौ आङो आसा थिदों। मानो होनबा जोलुर गेलेनायजोंल' नङा, बेयाव गुबुन गुबुन जि स्पर्ट्सनि एक्टिभिटिस खाग्राबारि ओनसोलाव जायो, जों बेखौ मोनसे एक्सप'जार हिसाबै बायजोनि मानसिफ्रा जाहाथे बेयाव फैनानै सोलोंना थांनो हानाय मोनसे जायगा हिसाबै जाहाथे फैबाय थानाय समफ्राव जायो। आं दिनै बे 28थि जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरनि मुंखौ गोजोरै दोननाय बे थांखिजों जि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखौनो मोनना जोबोद गोजोननाय मोनो। बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बेखौ फोरमायबाय। बेखेवजानाय जोलुर बादायनायाव गेलेयो हरिसिंगा एफसि आरो रङिया एफसिनि गेजेराव। दोलो मोन्नैबो मोजाङैनो गेलेनायगिरिनि गोसोखौ गोजोनग्लाय होयो। जोबनायाव 3-2 गलाव हरिसिंगा एफसिआ रङिया एफसिखौ फेजेनना देरहासार जायो। निउज डेस्क